सेजौगुथि बर' बेप्टिस्ट कन्वेन्शन बीबीसीनि बानजायनायाव खुंनाया दिनै नैथि सान। बे नैथि साननि हाबाफारियाव बाख्नायनाय, दैमु लाइसि बेखेवनाय, मोसानाय, डायमन्ड इंलिश फरायसालिनि गोनां दिन्थिफुंनाय, दान बावनाय आरो बायदि हाबाफारि मावफुंनाय जायो। बे जथुमायाव रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै बाहागो लानायखौ नुनो मोनो। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सनाय बाथाबारि बे फोथारावहायो जों नुनो मोनदों बेयावहायो दा बर'फोरनि बर' बेप्टिस्ट कन्वेन्शन जेराव जाबाय थादों 109th एनुअल कन्फारेन्स बेयावहाय जों इसोरनि बाइकखौ जों गोबां खोनानो मोनदों आरो बेजों लोगोसे गोबां दाब दाब जायगायाव फैनानै बेवहाय लोब लोब बाहागो लाफैदों। फै जों बे समाव मिथिला दिनै गोजाननि आलासिफोर फैनायनिफ्राय बिसोरबो जों इसोरनि माखासे बाइकखौ जों खोनासंदों। आं बे समाव खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय। दायो जोंनि बे बर' बेप्टिस्ट कन्वेन्शननि 109थि एनुअल कन्फारेन्स बेयाव जाबाय थादों बे सनाय बाथाबारि गेवलां फोथाराव। बेयाव फैनानैथ' जों जोबोर मोजां मोनदों। थांनाय बोसोरथामखौ जों बे कन्फारेन्सखौ खुंनो हायाखैमोन। बेयावहाय गोबां मानसिफोरा माने एबाराव बे खुंनो हानायखाय गोजोननाय मोनदों आरो बेयाव गोबां मानसिफोरा बाहागो लाफैदों। आरो दिनै बे शुक्रबार जोंहा रबिबार सानाव आरो बांसिन जायो, सुनिबार रबिबाराव बांसिन जायो आरो ओइदिनखालि गोबां मानसि जाबावगोन आरो बेयाव गोबां फोथायारिफोरा फैगोन, इसोरनि फोथायसुला फोथायारिफोरा फैगोन, इसोरखौ खुलुमफैगोन ज'यै। आरो बेयाव दा जोंबो जोंनि बे बीबीसीनि सिङाव थानाय गिर्जाफोरनि मादाव आं गावनिया फाख्रिबारि होनना बुङो, फाख्रिबारि बाप्टिस्ट गिर्जा, जोंनि बे गिर्जानिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों। जों बेयावनो थादों जादों आरो बेयावनो जोङो लोगोसे गुबुन गिर्जाफोरजों लोगोसेनो जों बेयाव खुलुमदों सिबिदों इसोरखौ, जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। जोङो मिथिगौ इसोरनि गाहाम खौरांफोरा बेनो जे जोङो बिदि बयबो अनलायनांगौ। खारन इसोरा बे संसारखौ एसेग्राब अनबाय आरो बे अननानै गावनि सासेल' फिसाखौनो जोंनि गासै मानसि माहारिनि थाखाय बियो दान हरबाय। दा बेखायनो इसोरा गाव जेरै मानसिफोरखौ अनबाय जोंखौबो गावजों गाव बिदि अनलायनायखौ इसोरा जेब्लाबो लुबैयो। आरो बेनिखायनो जोङो मालाबा समाव बेबायदि जोङो ज'यै थालायनायाव, ज'यै जिउ खुंलायनायाव जोङो गावनि गामिनिल' नङा, जेरावखि थाया मानो, जेरावखि जाया मानो, जेरावनि मानसि जाया मानो, जों बयजोंबो बिदि अनलायनानै गोरोबलायनानै जिउ खुंनायखौ इसोरा जेब्लाबो लुबैयो। आरो जिसुनि फोरोंनायानो बेनोखा, जों बयबो माने गावजों गाव बिदि अनलायनांगौ होननानै बेबायदि फोरोंनाय बाथ्रा दंखायो। बेखायनो जों बयबो बिदि अनलायनांगौ आरो मालाबाफोर बेबायदि जों मानसि जानायखाय गावजों गाव बिदि हामा मोनलायनाय बोराबलायनाय जायो। फिसा फिला बेबायदि दायफोरावनो माबा हामा मोनलायनाय बेबायदि जाना थायो। बेफोरखौ क्षमा होलायनायखौ इसोरा लुबैयो आरो बिदि गोरोबफिनलायनायखौ इसोरा जेब्लाबो लुबैयो। जोङो मिथिगौ जोंनि गोथार बाथ्रा जि गोथार बाइबेल होनना बुङो, गोथार बाइबेलाव बेबायदि मोनसे बाथ्राया लिरनाय दङ जे बे संसारनि मोनसे जोबनाय मुगा दङ, बे जोबनाय मुगाया फैबाय थादोंसै आरो जोबनाय मुगा सफैयोब्ला नैबेबायदि सफैगोन होनना बुंदों जे गोबां मानसिफोरा बेबायदि बिमा बिफाखौ मानिया, गेदेर गोलावफोरखौ मानिया आरो बेबायदि थाखा फैसा लुबैग्रा, गावखौल' अनग्रा, बेबायदि मानसि सिथारग्रा, जिनाहारि खालामग्रा, बेफोरबायदि गाज्रि गाज्रि आखलजों मानसिफोरा जिउ खुंनो हमगोन बेबायदि होननानै लिरनाय दङ। आरो बेबायदिनो इसोरनि बाथ्रा जेरै लिरनाय दङ बेफोर बाथ्राया जाफुंनो थांदों। दा बेनिखायनो जों नुनो मोनदों जोंनि समाजाव बेफोरबायदि ख्रिस्टियान जा नन ख्रिस्टियान जा जेखिजाया धोरोमनि जा सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बेफोरबायदि माखासे अनैतिक इमरेलिटिफोरखौ जोङो नुनो मोनदों आरो। बेबायदि मोजां खौरां। जोङो मिथिगौ जे बे संसारखौ इसोरानो सोरजिबाय आरो बे संसाराव बे मानसिखौबो इसोरानो सोरजिबाय। आरो दिनै जों गोबाङा मिथियाब्लाबो आं बेखौ बुंनो इच्सा खालामदों जे आदम आरो हावा होननायखौ सिगां सोरजिबाय आरो बिनिनो फोलेरजों दिनै संसाराव जेसेबां दङ जों गासैबो बेबायदि जोंहा बे मानसि माहारिया बे आदम हावाया मोनसे सेथियावनो बेबायदि मोनसे इसोरनि अबायध्य जादोंमोन। जेखौ जानो नाङा होनदोंमोन बेखौ जादोंमोन। बे जाबाय मोनसे अबायध्यतानि सिन आरो बे अबायध्यतायानो मोनसे पाप आरो। दा बेबायदि मानसिनि जिउआव थैयाव बेबायदि पापआ दिनैसिमहालागै बेबायदि बोहैबोबाय आरो। दा बेनिखायनो मोनसे समाव ओरैबायदि बे बुहुम नाङै गासै संसारनि मानसिफ्रा बेबायदि पाप मावजोब्बाय। दा बेनिखाय बे पापनिफ्राय बासायनो थाखाय बे जिसुखौ हरबाय। सिगाङावबो बेबायदि पाप खालामनायनि थाखाय गोबां समाव दैबानाजों सिथारबाय,
इसोरा आरो बेबायदिनो किसुमान बिदि नोगोर सोहोराव थानाय मानसिफोरा अन्याय अयथासार बेबायदि गाज्रि फाफि जिउ खुंनायनि थाखायबो बेबायदि सावबाय आरो बाव बेबायदि खनले खालामसेयाव उनावहाय इसोरा बिदि सिन्था खालामबाय जे मानसिफोरखौ आं बेबायदि क्षमा होनोसै फाफ खालामदोंब्लाबो क्षमा होनोसै बिनिखायनो बै मानसिफोरा फाफ खालामोबा जिहेतु थैनांगौ बे बाइबेलाव लिरनाय दङ बेनिखाय जों मानसिफोरा गासै फाफिफोरा थैनांगौनि जायगायाव बे गावनि सासेल' बिसा जिसु ख्रिस्ट'खौनो फोथैनोसै होननानै बियो बे जिसु ख्रिस्ट'खौ मानसिनि महर लानानै मरियमनि गोरबोआव बेबायदि सारिहरबाय आरो बेबायदिनो बेखौ सानसे सम सफैनायजों लोगोसे इसोरनि जे बिथांखि जिथु प्लान दङ मानसिखौ पापनिफ्राय बोखांनो बासायनो थाखाय बेबायदियैनो क्रुसाव बेबायदि बोलि होनानै बेखौ सिथारनाय जाबाय आरो जों गासैबो बेखौनो फोथायो जे बियो जिहेतु इसोर बेखौ मानसि हिसाबै बेखौ बे संसाराव मानसिफोरखौ पापनिफ्राय बासायनोसो थिनहरनाय जादोंमोन नालाय बे इसोरा मालाबाबो थैनानै बे हा सिङाव थानो हाया बेनिखायनो बेखौ क्रुसनिफ्राय बोख्लायनानै हाखराव मांखर दोननाय जादोंमोन आरो सानथामाव बियो सिखारफिनदों सिखारनानै आरो 40 सान थाबावनानै बियो सोरगोआव गाखोफिनलांदों मानोथो बे सोरजिगिरिनि गोथां आफादखौ हामबाय होनदों लोगोसे बड'लेण्ड खौरां बुथुमगिरि नोंथांमोनखौबो जोंनि दावदै गामि बाप्टिस्ट गिर्जा टीमनिफ्राय जानानै हामलायनाय बावनाय थाबाय नैबे बिथिङाव बेखौसो बुंनो लुबैबाय जोंहा थाबोनाय माखासे बोसोराव जोङो नैबे बोसोरारि जथुमा जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसननि बे जथुमाखौ जोङो प्राय कभिडनि कारणे खुंबोनो हायाखैमोन नाथाय इसोरनि इच्ছা गोबां गिर्जाफोरा आर'ज खालामबाय लगन होबाय आरो बिब्दिहै दा बर्थमान फैनांगौ दङमोनब्लाबो बे गासै समयसाफोरखौ इसोरा गोजान खालामनानै बे परिस्थिति जोंनि मोजां थासारि इसोरा जुगायबाय बेनि थाखाय बे इसोरा बाख्नाय जाथों आरो इसोरखौ हामबाय होनदों आरो बेखौ बुंनो लुबैदों जोंहा बे 72 बोसोरनि जितु कनफारेन्स बेयो खोब मोजाङै गाजा गोमजा जादों आरो बेबायदिनो जोंनि थानाय पेन्डेलफोर बेखौ जोङो गुबुन मण्डलि गावबागाव मण्डलि सुबिदा बायदियै बेखौ बानायनाय जायो आरो बेखौ जोङो बिबिसिआ पास्टर वाइसआव बानायनानै बेखौ जायगाफोरखौ थिग खालामना होनाय जायो आरो जोङो दायो आमजुलि पास्टरेटनि जानानै जोंनि बे साइडआ बे गोग्लैदों आरो बेवहाय जोङो जोंनि दखरायाव प्राय 18टा मण्डलि दङ बे 18टा मण्डलिया बे लाइनसेयावहाय लाइन मोननै दङ आरो बेवहायनो जोङो गावबागाव बेबायदि डेक'रेसन खालामनानै केम्प बानायनानै जों बेहायनो जिरायनानै बेहायनो हर थानानै बा सोरबा थांलाय फैलाय खालामनानै जोङो गिर्जायाव हाबो इसोरखौ खुलुमो इसोरनि बाथ्रा जों खोनासङो आरो बिदिनो जोङो बेवहाय थानानैनो जोंनि जितु मोदोमनि थाखाय जानाय लोंनाय बेबस्था बेखौ जोङो लानाय जायो आरो बेफोरखौ जोङो मण्डलि फरायनिफ्रायनो जों बाहायनाय जायो बोसोरकिया मोनसे जथुमानि जे बाजेट लानानै प्राय 50,000 बा 50,000 बेफोरबायदि मोनसे कनफारेन्सआव जोङो बायदि जोंनि मण्डलिनि गिर्जानि दान फैसाफोर बुथुमनायखौ जोङो बेखौ बेवहाय खरस खालामनानै जोङो एसे सिम्पोलहैब्लाबो जों बेखौ बानायनानै जानाय जायो लोगोसे जोंहा बेयाव गुबुन आलासि जोंनियाव फैयो आरो जोङो फैनाय मिनिखौ जों गासैखौबो सिनायजोबाब्लाबो जाय लोगोफोरजों हिन्जावसाफोर सेंग्राफोर बेबायदि लाबोनानै जाहोयो आरो बिदिनो जोङो जायफ्रा जिबायदि गोसोबायदि फैयो जों गासैखौबो वेलकाम खालामो आरो जों लाखियो आरो जे बिदिनो जायफ्रा सोरबा जुदि रावबो गामिजों सिनाखि गैया नायनो फैदों बा गांजादों उखैजादों बेफोरखौबो जोङो जोंनि दावदै गामि बाप्टिस्ट गिर्जानि जानानै हाबफैयोब्ला जों बरायगोन आरो जाहोगोन आं बेखिनिखौ बुंबाय डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गथै बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बादै जोंहा मोनसे मिसन माबा दङ डिपार्टमेन्ट दङ मिसन फिल्ड हिसाबै बेबायदिहाय जोङो बर' बाप्टिस्ट कनभेनसननिफ्राय बे मिसन फिल्डनिखौ माने बिसोरो मेनेज खालामनाय जायो आरो जाहोनाय जायो बेखौ रिसिभ खालामनायखौ जों सबायनो खालामो आरो गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो गुबुन स्टेटनिफ्रायबो फैयो हमना ला माबानिफ्राय आसामनि बारै बिहारनिफ्राय हमना ला माने बांलादेशनिफ्राय हमना ला अरुणाचलनिफ्राय बेबायदि गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय जायो आरो कनभेनसननि बा गुबुन मण्डलनिफ्राय थुबुर जानानै बा गुबुन स्टेटनि बा गुबुन मिसन फिल्डनि
जमा जानानै मेक्सिमाम बा मिनिमाम 1 लाखनिबो एसे बांसिन मानसिफ्रा बेवहाय जमा जाफैयो आरो बेवहाय अनलि बर'फोरल' नङा बेयाव गुबुन गुबुन हारिनि जायफ्रा माने नायनो हायनो लुबैनाय बा बिदिनो गुबुन गुबुन मिशन फिल्डनियाव गुबुन गुबुन हारिनि फोरबो दोङो बिसोरखौबो माने बर' बापटिस्ट कनभेन्सनाव लिंहरनाय जायो हांख्रायहरनाय जायो बेबायदिनो गासैखौबो लानानै प्राय बिदिनो खमैब्लाबो 1 लाखनि एसे बारा बेबायदि मोनसे जथुमाया गेदारिं जायो आरो जोंनि बर' बापटिस्ट कनभेन्सननि बोसोरारि जथुमा बे रंजानायजों नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो बे नोंथांमोननि जिथु हाइ कार्ड लानाय बेयावथ' आं बिदि बुंफेराखै अब्लाबो नोंथांमोन खावलायनाय मथे आं बुंनो इच्छा खालामबाय आरो आं गासैखौबो मिथिजोबा आं सासे आङो सिलपटा बापटिस्ट मण्डलनि पास्टर हिसाबै जिखिनि मिथियो बेखौनो बुंनो इच्छा खालामदों दा सोंलुआ मामोनलाय नोंथांनि सोंनाया मामोन आं बावगारलायबाय बे एनुवेल कनफारेन्सनि सोमोन्दै मा बुंनो सानो रंजानाय मोनदों खारन थांनाय बोसोरथामथ' कभिड-19नि जाहोनाव जों बेखौ मोननो हायासै खुंनो हायासै इसोरनि बाथ्रा जों सोलोंनो खिन्थु दायो इसोरा जोंखौ अनबाय दा जों बे खाबुखौ मोननो हादों देग्लाय 2023 मायथाइयाव बेवहाय रंजानायजों लोगोसे जों इसोरखौ हामबाय होनदों आरो जों नुनो मोनदों गोबां मण्डलनिफ्राय बेयाव बाहागो लाफैनो हादों सेंग्रा सिख्लाफोर बाहागो लानाय इसोरनि बाथ्रा खोनासंनो मोनदों निस्सय आरोबाव इसोरा अनखांनायजों लोगोसे गोबाङा बिदि इसोरनिफ्राय आशीर्बाद मोननो हादों बेखौ बुङो आरो बेजों लोगोसे दा जोंनि आथिखालनि मुगायाव गोबां इयुथ्सफ्रा जिखि धोरोम थाया माने लोंनाय जानायजों गोबां गावनि जिउखौहाय माने गाज्रियाव लांबाय दा बेनि बेलायाव माबायदि सोलायनायखौ फिनफिननायनि थाखाय नोंथाङा खावलायहरनो सानो माबायदि एडभाइस होनो सानो बेयावथ' आं मा बुंगोन आंनि साननाय मथेब्ला आंनि बुजिनाय मथेब्ला मानिग्रा जानांगोन इसोरनि बाथ्रानि सायाव गोसो होनांगोन आरो बिमा बिफानि बुंनाय बाथ्रा मण्डलनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानिग्रा जानांगोन नङाब्लाथ' जगतनि रंजानायजोंल' गावखौ गोसो होब्लाथ' आरो माहा होनो इसोरनि बाथ्राफोरखौ मानिनो हाला इसोरनि बाथ्राफोरखौ गोसो होला बेवहाय जगतनि रंजानायजोंनो जानि सेंग्रा सिख्लाफोरा गावखौ बाहायनायखाय बेबायदि माने लोंनाय जानायजों रंजाहैनायखाय बिदि गारनो हायाखै आरो दाया खिन्थु इसोरनि बाथ्राखौ जेब्ला गोसो होगोन निस्सय इसोरा बहाय खालामगोन आरो बे गासैनिफ्राय गोजानाव थानानै गावखौ सोलायफिननो हागोन आं बेखौ फोथायो आरो बेखिनियानो बेजों लोगोसे आं नोंथाङा मोनसे सोंथि खालामबावो जोंनि गासैबो खृष्टियान सिबियारिफ्रा माबायदि जानांगौ गावनि गिर्जा हाबनाय बा गावनि जिउनि थाखाय बडि बडिनि थाखाय माबायदि जानांगौ नोंथाङा सासे पास्टर हिसाबै मा बुंनो सानो गिर्जायाव हाबनाय बाथ्रायावथ' आं बेखौनो बुंफिननो सानो जेब्ला जों गावखौ गुरै जानो हागोन मानिग्रा जानो हागोन अब्लासो गिर्जायाव हाबनो हागोन आरो इसोरखौ खुलुमनायाव बेबायदि मोनसे अनलायनायनि गेजेरजों बेबायदि मोनसे डिसिप्लिनफोरखौ मानिनायनि गेजेरजों जोङो गिर्जायाव हाबलायनानै इसोरखौ खुलुमनो हागोन आरो नङाब्लाथ' हानाय नङा नोंथांनाव अब्ला सोंथि खालामो जोंनि खृष्टियाननि फिसाफ्रा माबायदि जानांगौ इसोरा मा थिनदों मा बायखौ थिनदों जोंनि खृष्टियान फिसाफ्रा माबायदि गुरै राव जानांगौ बा माबायदि उन्दै जानांगौ बिदि बेलायाव मा बुंनो सानो जोंनि जिथु जिसुखौ फोथायग्रा जायखौ जों खृष्टियान होननानै सिनाय जायो जगतनि